खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं रुंसारि जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनाया 3 दान जाबाय। बे समाव जुबिन गार्गनि सोमोन्दै जेबो लिराखै, जेराव नाथाय सानफ्रोमबो गासै थासारिखौ मोजाङै नोजोर होबोगासिनो सोरखारा। जुबिननि सायाव मिरु खालामनानै सावरायनायनि सायाव सोमजिनाय गिख्रंथाव आबहावाखौ नोजोर होनानै दायो माखासे सानस्रिफोरखौ फोरमायनाया मोजां होननानै सानदों बिसिआ, जेराव गरिमा सैकिया गार्गआ बेफोर बाथ्राखौ बुंदों। जुबिननि रुंसारि जानायनि उनाव आसामनि अनगायैबो हादोरनाङैनो आरो मुलुगनाङैनो दुखुखौ मोनदांनो हादों। थांनाय 3 दानफोराव जुबिननि मोजां मोनगिरिफोर आरो बिथांखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा सानसे साननो हाथावै आबहावाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बिथांनि बेबादि रुंसारि जानानै थांनाय बुब्लिफ्रा जोबोद दुखुनांथाव जानानै फैदों। जुबिननि थैनाय साननिफ्रायनो हादोरनि सुबुंफ्रा बिथांनि रुंसारि जानायनि थाखाय न्याय नागिरनानै लामायाव ओंखारबोदों। मिथिनो मोनदों दासिमबो रोजा रोजा सुबुंफ्रा सनापुराव बिथांनि गोथै देहा सावनाय थावनियाव ज' जानानै मान बावदों। मानसिफोरा ममबाति धुप फोजोंनानै आरज गाबदों आरो बिथांनि मांखरसालियाव प्रसाद गथायदों। बेखौ मोदायनि थाखोसिम गाखोनाय बायदि आखु दिन्थिनायनि नेम जादों। आसामनि मठ आरो मन्दिरफोराव जुबिननि सावगारिनि मोखाङाव ममबाति आरो धुप दाबो जोंबाय थादों होनना मिथि मोनदों। KDSA गेलेग्रा फोथारखौ 2 बोसोरनि गेजेरावनो जौगाखां खालामगोन। 25 बोसोरनि उनावबो KDSA गेलेग्रा फोथारनि गोग्लैसोनायखौ नुना हाग्रामा महिलारिया बाथ्रा बुंदों। XBLT वेलफेयार ससाइटि आरो KDSA नि बानजायनायाव खुंनाय 25थि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप फुटबल बादायलायनायनि जोबथा सानाव बाहागो लानानै BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया गोनांथार बे बेसेनगोसा बिबुंथि आरो रादायखौ होदों होनना मिथि मोनदों। भारत आरो बांलादेशनि गेजेराव लोगो आरो मोजां सोमोन्दोखौ गायसननायनि थांखिजों मोनसे समाव गंनैबो हादोरनि गेजेराव गोबां थिरांथा आरो गोरोबथाफोराव सागान होनाय जादोंमोन। बै गोरोबथाखौ मानिनानै नुमलीगढ़ रिफाइनारिनिफ्राय हाई स्पीड डिजेलखौ दिनैसिमबो नसुंसेनि हादोरसिम समबादियै जगायनाय जादों। बे डिजेल जगायनायनि थाखाय नुमलीगढ़ रिफाइनारिया दासिम 2 बिलियन रांनिबो बांसिन खहा जानांदों। बेखौ नोजोर होनानै बांलादेशआव बावैसो राजखान्थियारि जौगानायनि सिगां मोननै हादोरनि गेजेराव जानाय गोरोबथा बादियै बे डिजेलनि जगायनाया दिनैसिमबो सोलिदों। NRL थामहिनबा नुमलीगढ़ रिफाइनारिनि गेजेरजों गंनै राहाजों हादोराव डिजेलखौ जगायनाय जादों। मोनसेया भारत-बांलादेश फ्रेन्डशिप पाइपलाइन आरो गुबुन मोनसेया रेलजों। मिरु सोरखारा हादोरारि राजालामाफोरखौ गुवार आरो फेहेरनो थाखाय सिक्किमाव कौटि रां खरसा खालामदों। हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव तुलुंगानिफ्राय सापरसिम 4 रेल लामा बानायनाया सोलिगासिनो दं। बे खामानिनि थिखाखौ दिल्लीनि NKG इन्फ्रास्ट्राक्चार लिमिटेडनि बायजोआरि कम्पानिनो होनाय जादों। नाथाय कम्पानिया थांनाय 4 दाननिफ्राय बेयाव खामानि मावनाय 200निबो बांसिन खामानि मावग्राफोरनो बेथन होनाखै। राहा गैयै जानानै मावथिफोरा कम्पानिनि गासैबो खामानिखौ बन्द खालामनानै हेंथा खालामदों। खामानि मावग्राफ्रा दाबि खालामदों दि बिसोरनि मजुरिखौ होनांगौ, नङाब्ला खामानिया थाद'नाय जागोन। जायगानि लाइमोन आरो सुबुंफोरा गावनि न'-बांखौ गारनानै जिउ खुंनायनि थाखाय सान-हर कम्पानियाव खामानि मावगासिनो दं। थांनाय 4 दाननिफ्राय बेथन मोनैनि थाखाय बिसोरनि हालोदा जोबोद साननो गोनां जानानै फैदों। गावनि नखरखौ सालायनो हायैनि थाखाय रागा जोंनाय आरो सहायनो हायैनि थाखाय बिथांमोना बे सोमावसारनायनि हाबाफारिखौ जागायदों आरो बिथांमोना दाबि खालामदों दि कम्पानिया गावसोरनि आरजिनाय रांखौ थाबैनो हगारना होनांगौ आरो बिबानगिरिफोरखौबो लिंहरनांगौ। नगावआव थानाय फरेनार्स ट्रिब्युनेला जिल्लानि सा 15 सुबुंफोरखौ गुबुन हादोरारि होनना फोसावनायनि उनाव जिल्ला कमिशनार देबाजिस शर्मा बिथाङा बिथोन होनानै बिथांमोनखौ 24 घन्टानि गेजेरावनो सिमा बारनो बिथोन होदों। बेनि उनाव फोसावजानाय गुबुन हादोरारि सुबुंफोरनि नखरफोरा गावसोरनि फिननायखौ फोरमायदों। सा 15 फोसावजानाय गुबुन हादोरारि सुबुंफोरनि गेजेराव दङ रुपही पुलिस थानानि सिङाव गोग्लैनाय गिरेमती कुवारनि आब्दुल कालामनि बिसि आजुपा खातुना। 2016 मायथाइयाव फरेनार्स ट्रिब्युनेल केस नम्बर 567 नि सिङाव अजुपा खातुननि हेंथायै रेजिस्टार खालामनाय केसआव बिजिरसालिया हियारिंनि उनाव नबेम्बर दानाव बिथांखौ गुबुन हादोरनि होनना फोसावदोंमोन। फोसावजानाय बिदेशी आजुपा खातुनखौ सिमा बारनो बिथोन होनायनि उनाव बिथांनि नखराबो गावनि फिननायखौ फोरमायदों। बे आयदानि सायाव अजुपा खातुननि फिसाय आब्दुल कालामआ बुंदों दि नोंथाङा मिथिगौ बिसोरनि गासैबो डकुमेन्टफोरा फारि फारियै दं आरो थांनाय 7 दाननिफ्रायनो गवालपारा
डिटेन्स केम्पआव दं। जों मिथिगौदि जों गुबुन हादोरारि नङा आरो उजुफा खातुनाबो गुबुन हादोरारि जानो हाया। बिहा बिफा गैया, बिहा जेबो दिथा गैयै सुबुं। जोंहा 3 गथ'फोर दं, जेराव बेबादि बुंनानै गुबुन हादोरारि नङा होननानै फोरमान खालामदों। गुवाहाटी सनापुरनि कलेजनि गेटआव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो। डाम्पारजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय लाइमोनखौ गोब्राब हालोदाव फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय सनापुर फारसे फैबाय थानाय केटिएम बाइकआ एखे दिगनिफ्राय खारबाय थानाय डाम्पारा उनथिंनिफ्राय गोबां गोहोजों सौग्रावनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जायगानि सुबुंफोरा अजद होदों दि डाम्पार सालायगिरिया जाब्रबथाय जानायनि उनावनो खारखोमालाङो। फारसेथिं सनापुर ट्रेफिक पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो पुलिसा गासै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। गुबुन फारसेथिं थैनाय सेंग्रानि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होनना सुलुङाव फोरमायदों। बर'नि जोहोलाव एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि जानाय रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया गावनि उन्दै समाव सेबखानाय सावगारिखौ ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों फोसावदों। जेराव गोबां बोसोर सिगां बिथांजोआ उन्दै समाव लानाय थामहिनबा सेबखांजानाय सावगारिखौ लानानै गावनि अफिसियेल फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों बावैसो सिगां पस्ट खालामनायखौ नुनो मोनदों आरो बिथांजोनि पस्ट खालामनायाव गोबां बिथांजोखौ अनसायगिरि मोजां मोनगिरिफ्रा गोबांथार पजिटिभलि कमेन्ट खालामनायखौ नुनो मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।